हाय गाइस नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय स' नोंथांमोना दायो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' गाइस दिनैनि बे गोदान भिडिअआनो जाहैबाय माने इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसन माने UPSC NDA पार्ट 2 नि एप्लाइआ मैयानिफ्राय जाबाय। बेयो 9 जुन 2021 फुंनि 11 रिंगा 5 मिनिटनिफ्राय बेयो पस्ट आपडेट जादों। बेनि लास्ट डेटआ जागोन 29 जुन 2021 स' बेयो दासिमहालागै अनलाइन जागासिनो दङ। जायफोरा अनलाइन खालामनो गोसो दङ स' नोंथांमोना थाबैनो अनलाइन खालाम। बेवहाय बुंबावदों दि एलिजिबिलिटि माने बेवहाय गासै टटेल भेकेन्सि माने बेवहाय 400 दङ। बेवहाय आरो बुंबावदों टटेल भेकेन्सि 400 आरो आर्मियाव दङ 208 208 नेभियाव दङ 42 एयारफर्सआव दङ 120 नेभेल एकाडेमियाव दङ 30 आरो लोगोसे बेयाव गासै आर्मियाव अनलाइन खालामनोब्ला APR माने 10+2 हायर सेकेन्डारि पास जानांगोन जायखिजाया बर्डनि सार्टिफिकेट मोननाय। आरो बेयाव बुंदों एयारफर्स नेभेल एकाडेमि नेभि बेयाव नों जेब्ला पोस्ट आपडेटआव एप्लाइ खालामगोन 10+2 जानांगोन आरो लोगोसे साइन्सनि स्टुडेन्ट जानांगोन होननानै बुंदों। लोगोसे नोंनि डेट अफ बार्थआ जानुवारि 2 2003 टु जानुवारि 1 2006 नि गेजेराव जानाय जानांगोन होननानै बुंदों। आरो लोगोसे बेवहाय जायफोरा जेनेरेल OBC बिथांमोना अनलाइन खालामनाय समाव 100 पेमेन्ट खालामनांगोन आरो लोगोसे जायफोरा SC ST बिथांमोना 0 पेमेन्ट होननानै बुंदों। बेवहाय बुंबावदों क्वालिफिकेसन डिटेल्स नांखागोन एजुकेशनेल सार्टिफिकेट आरो लोगोसे एनिवान फट' ID जेब्ला नों अनलाइन खालामगोन फट' नांगोन आरो लोगोसे आधार कार्ड पान कार्ड ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया नोंनि बे गभर्नमेन्टनि इसु जानायनि स' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयो मैया बावैसो एप्लाइ जादों फुंनि 11 रिंगा 5 मिनिटनिफ्राय बेयो माने पस्ट आपडेट जादों। बेनि लास्ट डेटआ जागोन 29 जुन 2021 आरो लोगोसे बेनि एग्जामा जाहैगोन सेप्तेम्बराव जागोन होननानै बुंदों। एडमिट कार्डआ आगस्टआव ओंखारगोन होननानै बुंदों। स' एक्सुवेलि बे UPSC माने NDA रिक्रुटमेन्टखौ UPSC नि अफिसियेल लिंकआवसो होनाय जायो। नैबे UPSC NDA पार्ट 2 UPSC NDA गासै मोननै स्टेप थायो मोनसे पार्ट 1 आरो मोनसे पार्ट 2 स' नैबे NDA पार्ट 2 स' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन थाबैनो अनलाइन खालाम। बेनि लास्ट डेटआ जागोन 29 जुन 2021 आरो लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां दिनै माने SSC नि अनलाइना जानो गोनांमोन दिनै नटिफिकेसन फैनो गोनांमोन स' दिनै ओंखारासै। बे साननैसोनि गेजेरावनो नटिफिकेसना ओंखारगोन होननानै बुंदों स' नटिफिकेसना ओंखारोब्ला एप्लाइआ जायोब्ला आं बेखौ नेक्स्ट भिडिअ लाबोगोन SSC GD नि स' नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो लोगोसे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे शेयार खालाम। स' आरो लोगोसे नोंथांमोना बेनि लिंकखौ नायनोब्ला आंनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन। स' लोगोफोर थेंक इउ। Peace.